बाजाराव आंना थालिरानि लाबोजोबखाबाय आरोना आंसै नै फुजा करनो हेलागै मालायनि सायाव सोनारनानै बा दुरबल जानानै संसार जानो नाङा आरोना एकदम गोरा जानानै जाखा आरोना हौवा गैया मानो होनबा जोंहा हारसिङै सौसिजोबनांगौ जायो नालाय ओंखायनो दुरबल लानो नाङा आरोना जोसाना बाजाराव फैबाय आं नै बाजाराव मोनफैबाय खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोना लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम जालांगोन आंथ' बिदिनो दिनै भिडिअखौ जागायलांदिनि दसनाफोर दा इभिनिं टाइम जाबाय आरोना ओमफ्राय आं बाजार फारसे ओंखारलांनो नागिरदों गाबोन जोंहा ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों आरोना ओंखायनो आं बाजार खालामनो थांनो नागिरदों माइरं गोरलै लायनोसै आरोना नोंस्रा गुमैखौ नेबाय थादोंमोन आङो सफैगोनदां साननानै ओमफ्राय टाइमानो मिलायला आरोना जोबग'लायसिगोन ओंखायनो आं न'आवनो फुजा बावनानै दोननोसै आरोना होजों जोंहा गामियावबो होखांबाय फुजा आं गामियाव होगोराबा माने न'आव जागोराबा जाया नालाय ओमफ्राय दा गामियावबो होखांबाय माया खोन्थाहरबाय ओंखायनो दा जानोसै आरो जोंहाबो बेहाय फुजाखौ होनोसै आं होजोंबो हैयोमोन आरोना गामियावबो फुजा ओमफ्राय दा नै सानै लानानै जालाथार आरोना ओंखायनो थांथ'नायानो जायासै गुमै फैबाथाय खेमसेनो थांसै आरोना ओंखायनो आं दा ओरैनो नियमनि आन्था बावनानै दोनगोरनानै फुजाखौ होनोसै आरोना गाबोन ओंखायनो आं बेखौनो बाजार खालामनो सानदों थ' नोंथांमोनजोंबो बेखौनो आं एसे शेयार खालामनो सानबाय बाजार खालामनोसै जमानो आरोबाव दिनैबो बाजार आरोना दासान्दि थ' नायलांबाय था सनापुरनि भिडिअखौबो अननानै जोबजासिम आरो मोनसे खोथा सनापुर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां हरथार आरोना थ' सनापुर आंना फौजि फेमिलिफ्राथ' बिराद आंनि फौजि फेमिलिफोर बा आंनि साबस्क्राइबारफोरा बिराद मोजां कमेन्ट हरो आरोना गावसिनि आं बायदिनो गावसिनि दुखु सुखुखौबो आंनो शेयार खालायो दा बेबायदिनो आरोना दुखु सुखु बयनावबो थाखायो थानाया न'खर संसार जाबाय जेलाथ' बिदिनोसै आरोना आरो जोंहाथ' हौवा गैयै संसार आरोना सनाफोर बिराद खस्थ' बिदिनोसै आरोना दा फौजि फेमिलिफोरनि बिसिखौ बुङो आरोना जेब्लायबो मालायनि सायाव सोनारनानै बा दुरबल जानानै संसार जानो नाङा आरोना एकदम गोरा जानानै जाखा आरोना हौवा गैया मानो होनबा जोंहा हारसिङै सौसिजोबनांगौ जायो नालाय ओंखायनो दुरबल लानो नाङा आरोना गोसोखौ हानाय मानिखौ गोरा जा आरोखि ना हौवानि खामानिखौबो मावजोबनांगौ हिन्जावनि खामानिखौबो मावजोबनांगौ फिसा फोरोंनायनि दायथ' दङ न'खर सामलायनायनि नङा होनबा फारसेनिफ्रायनो दायथ' लाजोबनांगौ ओंखायनो माने दुरबल जानानै संसार जानो नाङा आरोना एकदम गोरा जानानै संसारखौ जाखा आरोखि ना बाराद्राय दुरबल मालायजों बांद्राय बानसावजाबाय थाबा बुंजाबाय थाबा माने बोलो मोनो आरोना ओंखायनो बाराद्राय मालायनि बुंनाय मानायफोरखौबो माने खाथिर खालामनो नाङा आरो बुंग्राया बुंबाय थाथों बुंबाय थाथों आरोखि ना बुंग्रायाथ' बुंबाय थाखागोनखा मोजां नोजोरजों नायबानो मोजां नुगोन आंखौ जेनेबा अमा साननानै अमा नायबानो अमा बायसाखौनो नुगोन आरोना आंखौ बोरमा साननानै बोरमा महरै नायोबा बोरमा बायदिखौनो नुगोन आंनि महरखौ बेबायदिनो आरोखि ना जाय जेखि बुंबाय थाथों ओंखायनो माने बिदिनो आरो दुखु सुखु फोरमायहरलायलायो आरोना कमेन्टनि गेजेरजों आंनि फौजि फेमिलिफ्राबो आंनो ओंखायनो आङो बुंबाय आरोना सनाफोर जेबो नङा न'खरफ्राव बिदिनो दावराव दावसिफ्रालाय जाखायो संसार जानायफ्राव जेबो नङा आरोना सनाफोर गोरा जानानै जेबो नङा माव दां जा रावनिबो आसा खालामनानै थानो नाङा आरोना दा जोंनि फौजि फेमिलिफ्राथ' बेबायदिनो खस्थ' सौसिजोबनांगौ जाखायो आरोना उफाय गैया सनाफोर जेबो नङा बेफोर खामानि दामानि मावनानै जानाय सोरबा माबा माबि बुंनाय हेनथेना बेफोरखौ बाद हो गुलिमार जा आरो लोंथा बिन्दासथा फिसाफोरखौ नाय संसारखौ बोरै आवगायलांगोन बेखौल' साना आरोना सनाफोर मालायनि बुंनायखौ खोमायाव सुनो नाङा ओरै आगार हर आरोना थ' बेनोसै आरो सनाफोर थ' नायलांबाय था मा देखायलांनो हायो देखायनोसै आरोना बाजाराव थांनानै फैनोसै जमानो सनाफोर ओंखारलायबाय आरोना थांनो फिसाजोआ टिउसनाव थांबाय टिउसनाव दोननानै फैखांबाय आङो एबार थांनोसै बाजार खालामनानै लानानै फैनोसैलाय थांलाय फैलाय आंना बिदिनोसै दा बाजाराव थांगोनसै ओमफ्राय दसे थानानै लोगो मोनफिनगोन बांसिनै हरदो सेरनैखौनो हरदो जोसाना बाजाराव फैबाय आं नै बाजाराव मोनफैबाय फुजा खरसबो लांफानोसै एसे नैबे आलायदो 50 টকাটো দিয়া 50 টকা দিছিল না মই আগত সেইটো দিয়া মোক থালেৰবোৰ লাখাবাই নি নি सामब्राम गैया आपेल किमान मामा फिथाइ सामथाइ लांसै नै फुजा करनोहे लागे बाजार लाखांजोब्बाय आरोना आङो ओमफ्राय आंना मुसुगुरा रज'जोब्बाय थ्रेडिं खालायनो मोनिया बिराद गोबाव जाबाय आरोना ओंखायनो आं दिनै थ्रेडिं खालामनो थांसै फिसाजोआबो उन्दुखादों बिराद गोबाव जाबाय खालामनो मोनाखै ओंखायनो खालामनो थांसै दिनै फुजा
जाखांबाय खुनुरुखुमनो नांलाय खमलायनो नै फिसायाबो फुजानो टाइमावबो सिखारनानै होबाय आरोना गावबो खस्थ' मस्थ' फुजाबाय थांनोसै एबार न'आव बुस्थुफोरखौ दोनहैनानै बे फिसाजोखौ टिउसनाव लायनो थांसै आङो फैबाय आरोना सनाफोर आरो फिसाजोखौ लायफिननांगौलाय नै मेंलायलायखायो थांलाय फैलाय बाजारा आंना थालिर आरि लाबोजोबखाबाय आरोना माइरंखौ सेरनैल' लाबोबाय ओमफ्राय नै लाबोबाय ओमफ्राय दाउ बेदर लकेल लाबोखाबाय आरोना नङाबा फुङाव आंहा बिराद दिगदार जायो हारसिंनो माने मेनेज खालायजोबनांगौआ ओंखायनो दाउ लकेल लाबोखाबाय ओमफ्राय गाबोन अमा बेदर नाल' लाबोदेरनोसै आरोना ओमफ्रायो माबानोसै मा होनोमोनलाय फुजा लानांगौ हारसिंनो गथ' लानाय मानाय बिराद जारला जायो आरोना ओंखायनो दिनै दाउ लकेलखौ लाबोखाबाय सिटार होनाय मानायाव गोबाव जायोना ओंखायनो लाबोखाबाय आरोना दिनै गाबोन अमा बेदर ओमफ्राय नाल' बायनोसै ना थांफिनसै दसे थानानै जि थिखांनांगौ दङ सनिया गेलेदों हनै फिसाजोखौ लायनो ओंखारफिनलायबाय आरोना थांगासिनो दङ मोनालायबाय जा मोनायो दाना पासताबानो थांगोनसै आं लायनानै फैगोनसै फैबाय फिसाजोखौ लानानै सनाफोर नै जानोसै आरोना नै आगैयालाय जानोसै सनाफोर Này, nó mới thiệt. Mình sẽ làm nào? Bây giờ sao? Sao đi được mày thả lát đi nè. Hai menu đừng cứ đi chả Agak nanggut dan dun dia bah miếng bay thằng lai phải lại đặt miếng ăn đặt nó phải di video kampung deh dontonnya sunapa berat kaman dong ada nabu dari semnanggo dong puja nih kabarnya थाखाय ready खालायनानै दोनखानोसै आरो ना खावसे हारसिं गासिबो मेनेज खालायजोबनांगौ ना हास्लाबनाय नङा गाबोन ओंखायनो माखासे बुस्थुफोर एसे रेडि खालामनानै दोनसै आरो ना सनाफोरनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय